गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनै बिटिसि गोजां बोथोरनि एसेम्बलि जथुम बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर'नि मासि सामलायनायाव फुंनि 10 रिंगानिफ्राय सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजायो। बिटिसिनि गोजां बोथोरनि एसेम्बलि जथुमाव बेरेखा दोलोनि एमसिएलए देरहासार बसुमतारिया थांनाय सेप्तेम्बर दानाव क'क्राझार जिल्ला जारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय जारबारि गियानपुरनि थागिबि हेमन्त नार्जारिखौ हाग्रा संरैखाथि खालामग्रा एनजिअनि मावथिफ्रा खर'आव गुलि गावनानै बुथारनाय जाथायनि सायाव गोख्रों सोंथि दैखांनायनि उनाव दान्थे बिदान्थे थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि मोनसे गोनांथार फोसावनाय गोजां बोथोरनि खुवा खुनाय बोथोरखौ नोजोर होनानै थांनाय 22 दिसेम्बर खालि मोनसे सावरायमेल लानानै डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिया ई-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनानै होदों। लामानि जाब्रबथायखौ गोजां बोथोरनि खुवा खुनाय बोथोराव होबथानो थाखाय मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम ई-रिक्साखौ माखासे फोसावथाय होजासिम सालायनो मोननाय नंला होननानै डिटिअ क'क्राझार रोखायै फोसावनानै होदों। आबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ बायदि आरजाथावै बाथ्राजों दावराव दैख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्मआ सोंखारनायनि सायाव गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। चापागुरि ककलाबारि दखरा एबसुनि आफादगिरि जुबराज बसुमतारिया अमर सिंह ब्रह्म दावराव दैख्रेब नार्जारिया बर' हारिनि सिनस्रि एबसुखौ सोंखारनाया बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों। एबसुखौ सोंखारनायनि ओंथियानो बर' माहारिखौ सोंखारनाय। बेनिखायनो एबसुखौ सोंखारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ दावराव दैख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्मआ। दावराव दैख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ सोंखारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। चापागुरि ककलाबारि दखरा एबसुनि आफादगिरि जुबराज बसुमतारि बिथाङा। जायफोर मबाइलाव गेम गेलेनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय फिसा आपडेट। नोंथांमोना मबाइलाव गेम गेलेना रां खामायनो हागोन। मोनसे ओरैबायदि सिम्पल आरो गोरलै गेम दङ। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, थांनानै डाउनलड खालामना गेलेनो हागोन आरो नोंथांमोना फ्रियावबो गेलेना रां खामायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना गेम गेलेनो रोङाबाबो रेफार शेयार खालामना फैसा खामायनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामदो। बाक्सानि गुदुलि गामि गेलेग्रा फोथाराव चापागुरि ककलाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो साखाफाराजों सायनासालि लुफुंनाया सोलिगासिनो दङ। फैगौ 6 आरो 7 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। चापागुरि ककलाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुम्माया बाक्सानि गुदुलि गामि गेलेग्रा फोथाराव चापागुरि ककलाबारि दखरा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय गोख्रोङै खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। मैदेरजों गाथारजानाय दुखुथिया नखराव खौरां लाहैदों एमएलए लरेन्स इस्लारिया। दिनै रामफलबिल ओनसोलनि सा लफंपारा गामिनि थागिबि सिदा मार्डिनि फिसाजो थरायना सनि मार्डिया हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै जिउ गोमानाय खौरांखौ मिथिनो मोननानै जाथाय थिलिसिम लरेन्स इस्लारिया दावबायहैयो आरो जाथायनि खौरां लायो। जाथायखौ लानानै बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दुखुथिया नखरनो दाहा फोरमायो आरो जिउ गोमानाय सुबुंनि जिउ आत्मा सोरगोथिनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो बिथां लरेन्स इस्लारिया। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।